लोगोफोर गुड मर्निं नै दिनै आङो फुङावनो फान्थाव भाजा एवगासिनो आरोना ओमफ्राय ओंखामफोरखौबो संखांजोब्बाय आरो ओमफ्राय जोङो बोराय बुरै बेलेगाव थांनांगौ दङ नालाय ओमफ्राय न'आवबो रावबो गैखाया ओंखायनो आङो हाखु दाखुनो संनानै लाबाय आरोना ओमफ्राय नै फान्थाव इदि जानाया सिजोना थांसिगोन आरो गरम दिन जाबाथ' इदि फान्थाव ओंखारला नालाय ओमफ्राय नै दायो बेखौ बानायगासिनो ओमफ्राय बिथिंजाय आङो बान्दा कबि रुनानै लाबाय आरोना बिराद मेडिसिन होनाय थायो नालाय ओमफ्राय बिलाथि बान्दा कबि आलु आरोना बेखौ भाजा एवनोसै दायो गुदुं गुदुंनो ओमफ्राय आलु बाथोनबो आरोना लोगोफोर नै आलु बाथोनाव होनो आङो फान्थाव बे माबा बानलु गोरानबो एवनानै लाबाय आरोना बानलु गोरान होबा बेनि सेना बेलेग जायो नालाय ओमफ्राय बिथिंजाय बान्दा कबि एवगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय दाना आंना सब संनाया जाखांजोब्बाय आरो नै बिथिंजाय आङो रेडि खालामबाय ओंखामाबो जि गुदुं गुदुंखा बिथिं बान्दा कबि भाजायाबो जाबाय बिथिं आलु बाथोन जि गोथाव आरो नैथिं फान्थाव एवनायजों आलु बाथोनजों जि गोथाव मोनखायो लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय जाबाय आरोना जाखांजोब्बाय जोङो हाय एभ्रिवान वेलकाम बेक टु माय डिबिस ब्लग आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जि फुङावनो दुगैनानै फुजा होखांनानै जाखांबायबो दायो जोङो माने बोराय बुरै तेजपुराव थांनो नागिरदों आरोना तेजपुराव एसे खामानि दङ माने एसे इमारजेन्सि खामानियानो दङ आरोना ओमफ्राय दायो जोङो थांनो नागिरदों सानैबो जि गुसु नै खर'बो लोबखांबाय जि थान्दा जादों ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै बारा गोबाव खालामला ओरैनो लेट जाखाबाय फुङाव सिखारनायाबो दायो थाब सिखारनो हायाना इमान थान्दा ओमफ्राय नै 10ता बारलायलांबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरोना जोङो बेसेबां हायो आं एसे देखायबाय थानो नाजागोन आरो जों जि खामानियाव थांगोन बेखौथ' भिडिअ'आव देखायनो हानाय नङा आरोना होमबाबो आङो मानि थाखाय थांदों मा खामानि आङो उनाव खिन्थाबाय थानोसै दायो जोङो थांबाय थानोसै सानैबो रेडि जाखांबाय नै आंबो रेडि जाबाय आरोना थ' दा बिदिबा दायो नै जोङो फैबाय आरोना बाइकजोंसो थांगोन जोङो तेजपुरसिम जि थान्दाखा लोगोफोर ओमफ्राय नै थांगासिनो दायो जोङो ओंखायनो बिराद थान्दा फैयै जोङो लामा ससेयाव दसे थाथ'बाय आरोना बाइकजों फैनाय नालाय बिराद गुसु आखाइफोरानो गुसु जाजोब्बाय नै फुवा दाबो माबायाखै 11ता बाजिलायबाय होमबाबो सान्दुङानो दाबो फैयाखै दिनै दिनानो बिदिनो थाबाय थागोन खोमा दां सुइटारनि सायाव स्कार्फ लादों ओमफ्रायो माबा मा होनो सान गोजांनायनि थाखायनो आङो मास्क गानलायलायबाय आरोना ससमाबो माने आंहा हेलमेट गानबाथाय बिराद गिलिर मोनसोयो आरोना सान्ति मोना उपाय गैया नै जोङो अफिसाव मोनफैबाय नै एसे मोनसे गलियाव हाबनांगौ बेलेग गलियाव हाबलांनानै एसे लेट जाबाय आरोना आरो लासै फैनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय नै दायो जोङो अफिससिम मोनफैबाय अफिसनि नामा आरो नैनो दायो मोजां खिन्थाबाय थागोन आं भितराव खामानि माने आंनि नाम सफैबाय नालाय दायो आङो होना लाग्रोनोसै कागज पत्रफोरखौ आरो मा प्रसेस दङ बेफोरखौ मावना लाग्रोनोसै आरोना उनाव लोगो मोनबाय थासिगोन आरो बिथिंजाय आंनि डकुमेन्टसफोरखौ जमा खालामगासिनो आरोना लोगोफोर माने जोंहा दखाननि नामखौ गणेश मेडिकेल होगोन नालाय खामानियानो दाबो जायाखै गाइस माबा मोनसेनि उनाव मोनसे बेलेग कागज बिबाय थायो आरोना माने जिखिनि लाबोदों जोंबो माने नांगौखिनि कागजखौ जोंबो लाबोजोबनो हायाखै माने बहाबा मोनाखैबो आरो जिखिनि लाबोदों बेखिनिया थिगानो दङ आरो दायो कर्टआव थांदों बेलेग मानसिखौ थिनहरबाय आरोना जोङो थाङासै माने जिखिनि फैसा नांगौ बेनो होनोसै आरो ओमफ्राय बे खामानिफोरखौ मावनानै लाबोजोबगोन दायो ओमफ्राय दायो दिनैथ' जाजोबलांनाय नंखाया ओमफ्राय कागजफोरखौ माने डकुमेन्टसफोरखौ होनानै थांनोसै आरो माला लेंहरो बिराद खस्थ' जिखिनि माने जि मावनानै जायो बेबो बिराद स्ट्रिक आरोना फार्मासि होबाय आंनि नामावनो माबाखाजोबखानायमोन नालाय ओमफ्राय दायो आरो माने बहुद कमप्लिकेट बिराद स्ट्रिक आरो सिगांनि बायदि नंला दानिया माने जिखिनि मावनानै जायो बिराद माने मैगं बेफार होनायासो मोजांसिन जागोन खोमा ओरैनोथ' जोंना माने बिजनेसालाय माबायानोमोन स्टेन्डार्डआनो होमबाबो बेसे माने बिराद खस्थ' जायहा जादों बेहा मिन्थिगोन दायो जायहा फार्मासि दङ बे मिन्थिगोन आरोना माबायदि सिस्टेमफोरा
जोङो दायो अफिसावनो दंबाय थायो सासेया सिङाव दङ ओमफ्राय आङो बाहेरायाव ओंखारबोबाय बिराद बाइकजों फैनाय जादों नालाय इमान गोजान इमान गुसुआव ओमफ्राय आंहा दायो माने अपारेसन खालामखांनायनि उनाव बिराद सिं साग्रा जाबाय ओमफ्राय जि सिं साबाय थाबाय ओमफ्राय जिरायबाय थायासै आङो नै गसंनानै बाहेरायाव दंफैयो आरो आङो दायो सासे हौवासाखौ थिनहरदों कर्टआव बियो कागजफोरखौ लानानै फैसिगोन माखासे एफिडेभिट नांगौ नालाय ओमफ्राय बिनि उनावसो दायो डकुमेन्ट जमाखौनो लाबोआखैसो माला लागोनथाय मिथिया नायबाय थानोसै आरो जेसां हायो देखायलांबाय थागोन नोंथांमोननो बिराद टेनसनाव दङ दा साननैसो बिथिंजाय आङो दायो माने कागजफोरखौ होनानै रायलायगासिनो आरोना कि माबायदि मा खालामो माने बिसोरबो फर्म फिलाप खालामगासिनो आरोना दायो ओमफ्राय एसे नै सबबो रेडि खालामगासिनो बिथिंजाय आंनि बिराद सिगनेसार होनांगौ दंमोन नालाय सब आंनि नामावसोखा नालाय ओमफ्राय नै बिथिंजाय गासिबो जाजोब्बाय आरो नै डकुमेन्टसफोराबो आंनिखासो नालाय ओमफ्रायो माबायाव माने बोराइनिया RP मोन आरोना बियो माबाबाय ओमफ्राय दायो दाथ' माने आवगोलनि RP लाइसेन्सआ जाला आरोना लोगोफोर ओमफ्राय दानिया केमिस्ट्रि एन्ड ड्राग्स सार्टिफिकेटखौ नांथारगौ आरोना बेथ' दंखायोमोन नालाय ओमफ्राय दायो दुखाननि नामखौ जोङो माने जानला मानला होनो हाया आरोना ओमफ्राय दायो होबाय आरोना गनेश मेडिकेल होननानै ओमफ्राय नै अफिसाव जिरायनानै दङ ओंखाम जानो थांदों अफिसारफोरा नै बिथिंजाय माल लाबो गेदारिं खालामजोबो जायहा माने एसे कमप्लेन थाबानो एसे थांखानानै नै मालखौ बै रुमाव दोनजोबदों आरोना ओमफ्राय आं हाबैयाखै दाबो नैबे रुमावनो अफिस रुमाव दंबाय थायो आरो जाय इन्सपेक्टरा बै बेलेग रुमाव जिरायो आरोना आरो इसोर खामानि मावग्राफ्रा सब बेयावनो जिरायो बेखायनो आङो खुला दङ एसे नै बेनो आरो साइनबर्ड बेवहाय ड्राग्स इन्सपेक्टरा जिरायो बिथिंजाय जिरायो आरोना बिथिंजाय देखायबाय थाला दासो खामानिया जोब्बाय आरोना दायो 3:30 जाबाय खैथा बाजानिफ्राय जोङो जिरायनाय बाबारे खामानियानो सेस जाया आरो फैबावनांगोनसो मागोनि उनाव नङाबा मागोनि सिगाङावनो फैफिनबावनांगोन मा खालामनो उपाय गैया सासेया फैगासिनो बिथिंजाय बाइक लानानै मोनालायबाय गोजान बाइकजों फैनानै जि खर' साबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो नै दायो बेवहाय एसे साहा लोंनो होननानै हाबबाय साहाखौनो थाबबो होफैया ओमफ्राय जों जानाल' फैबाय ओमफ्राय नै दखानाव फैनानैसो जोङो साहा गुदुं आरो केक लानानै जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो बेसे खर' साजोब्बायमोन आंहा नै दासो साहा मोनलोंनानै एसे मोजां मोनबाय आरोना आङो दासो साहा लोंगासिनो आङो साहा लोंनो लुगैनानै तेजपुरखौनो बारबोलायबाय जोङो नै दासो लोंबाय आरो दायो एसे खर' सानायखौबो मोजां मोनबाय लोगोफोर ओमफ्राय जुदि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर